हाग्रामा महिलारी बिथांखौबो गाग्लोबदों हरनि समाव। ओरैनो जोङो मिथिखायो हाग्रामा महिलारी सारखौ गाग्लोबनाय माने बिरोधि दल होननानै। सोरथो गावनियाथ' गावनिखौ गाग्लोबना लानो खहानो। दा बेनि उनाव आरो लैहोर लैहोर गयारि फंबाय बिथांनि न'आवबो गाग्लोबहैनाय जादों। अन्थाइ इथा बलेर' बायदिसिनायाव अन्थाइ खुबैनायनि बिराद गिदिर चिह्न दागो बेफोरनो फोरमान होयो। दिनै बिथांमोना मावनायनि सिगां बेबादि हिंसायारि जाथायखौ मावनायनि सिगां UPPL आ जोबोद मोजां मिडियाफ्राव खोथा बुंग्रोयो। बेनो जाहैबाय सान्थिनि खोथा। बेनि उनाव जेब्ला जाथाय जायो अब्ला बिथांमोना गावसिनि नकलि जगायन' बेबादि हाबा मावनायखौ सिखार लाबावासो। लायाथाय लाया राजनितिकनि मोनसे पलिसि होननानै जों साननानै लाबाय। नाथाय बिथांमोना लगे लगेनो प्रेस मिट होनानै सिखार लायाथाय लाया जों नङा आरो जों बेबादि नङा जोङो सान्थि लुबैग्रासो होननानै डाइरेक्ट लाबावो। होमब्ला बिसोरनि बेबादि ओरैबादि देखायफ्लानाय बे देखायफ्लानायखौ नायनानैनो हमनो हायो उन सिगां मिडिया गेजेराव एक्सन। स' दिनै बिनि सोमोन्दै भिडिअ क्लिप्स होनानै नोंथांमोनजों सावरायगोन। गिबियावनो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। दिनै हरनि समाव मथा मथि 1:30टानि उनावहाय जोंनि बाथिपारा गामियावहाय जोंनि लामाजोंनो थांदोंमोन आंनि न' सेरजोंहाय 7टा गारि बिथांमोना फैनायनि उनावहाय 20 सेकेन्डबो लायाखै बिथांमोना जयैनो ओंखारनानैहाय जेबायदि अन्थाइ खुबैदों नोंथांमोना नायनो हागोन। जोंनि गारियाहाय डेमेज जानायखौहाय जों सान्दों जेरै हाग्रामा सारखौहाय दिनै हरावहाय बिथांमोना एटेक खालामदों। मैया जोंनि UPPLनि आदा प्रहलाद ब्रह्मखौ बिथांमोना एटेक खालामदों। बेबायदिनो आरोबाव खनसेबाव आं सानो UPPLनि आदामोना बिरोधि दलनि जाय बेक्तिफोर दङ बिथांमोनाहाय दिनै हरनि समावहाय 1:30 बाजारनि उनावबो बिथांमोना दिनै बाथिपारा गामियाव फैनानैहाय आंनि आंगो गामियाव फैनानैहाय बिथांमोना जेबायदि अन्थाइ खुबैदों जेबायदि बिथांमोनहा एटेक खालामदों बेजोंहाय आंनि गारिनि खहा जानायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। दिनै 7 तारिख 7 मे 2024 लकसभा इलेक्शन। दिनै आजि 7 तारिखत थार्ड फेजर कारणे सोर बेबादि पार्टिया बबे ट्रेन्डिंआव मोजां मावगासिनो दङ बेखौ नोंथांमोना बासिनानै लाबानो जाबाय। दिनै इलेक्शननि सानसे सिगां फोसावदिं मेल जोबनायनि उननिफ्राय मोनायाव बेबादि हिंसायारि जाथायफोरखौ सोर सोमजिहोजेनदों ना खुगायावल' बिथांमोननि खुगायावल' सान्थिया बेखौ नोंथांमोना साननानै नायदो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो नोंथांमोना साननानै नायदो मा रोखोम बिथांमोना दा सोलिगासिनो दङ बर्थमानाव सोलिनाय दैदेनगिरिफ्रा माबादि बेखौ। स' अब्ला गासिबो नोंथांमोननि आखायावसै। स' गोजोननाय थाबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल।